मामा मा जादों मामा बाबारे बिदि सोआ थाबथागोन एफा गिदिर जानो हाया नोङो एसेल'सो एसे बुरजा बुरजा जाया थाबथागोन नै मामाया गोथाव गोथाव जादों बाबारे बाबारे गोथाव ओइ दे जादो दे आरे आइ हायै जारलाहाय बेना जानाया आथिं सिन्थायनो थोरसियावसो थालायलाङो आखाइजों दांनानै मोनजाफेरा नालाय रोङा दे ओरै फिसा फिसा जा ओरै नै ओरै रोङा इदि दे फैफाजोब्बायसो मामा ओरै नायलाय